जोंनि NDFB आफादनि बारग' NDFB आफादनि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां रन्जन दैमारि सार बिथांखौ जोङो मान होयो आरो इयुनावबो होलांबाय थागोन। जोङो खोनानानै जोबोद दुखु मोनदों। थांनाय बावैसो सिगां जोंनि मानगोनां गोजौ बिजिरसालि माने गोजौ बिजिरसालिया जा राय होबाय जिउ जोबजासिम जेलाव थानायनि बेजों लोगोसेनो माखासे दैदेनगिरिफोरखौबो जिउ जोबजासिम जेलाव थानायनि जे राय होबाय बेखौ जोङो खोनानानै इनायनो दुखु मोनदों। जों आसा खालामो खोनानोबो मोनदों आरो नुनोबो मोनदों जे बिटिआर सरकारा नैबे NDFBनि गायसनगिरि आफादगिरि बिथांखौ बख'नायाव मोजां इनिसियेटिभ लादों होननाय खोनानो मोनदों। आसा खालामो बिथांनि जि माने नांनाय सुप्रिम कर्टआव नांनाय बे नांनाया जाहाथे मोजां पजिटिभ लेभेलाव फैयो जों आसा खालामो। जोङो बिथां राजु सरकारखौ जों बर' जाथि हिसाबै जों नांग्रा आफाद हिसाबैबो मान आरो सनमान होनो रोंनांगोन। मानोना सासे गुबुन हारिनि मानसि जानानैब्लाबो जोंनि बर'नि जि जारिमिनारि मोन्थाइ बा जोंनि संबिजिरारि मोन्थाइनि थाखाय नांनायाव बिथाङा माने गोबां बिहोमाफोर होबोबाय जायनि जाउनाव बिथाङा जोंनि बर'नि जा मोन्थाइ बे मोन्थाइनि थाखाय जेलबो जानो गोनां जाबाय। दा जों बिथांखौ मान आरो सनमान होनायजों लोगोसे बिथांनि जे थांना थानायनि राहा बेखौ खालामना होनो हायोब्ला जों बर' जाथिया पापनिफ्राय प्रायश्चित जागोन होननानै आं सानो। आरो बिथाङा दाख्लै बावैसो मोनसे स्टेटमेन्ट होबाय जे बिथाङा सोरखौबा दैदेनगिरिफोरखौ लोगो हमदोंमोननो जोंनि बर'नि लिडारफोरखौ। दा बिथांमोना बेफोरबायदि खालामनाया मोजां जायाखै। खोब माने जोंनि बर'नि माखासे गाज्रि बेबहारफोरखौ दिन्थिना लानाय जादों होननानै आं सानो आरोखि। जोङो जेब्ला जोङो हाजोनिफ्राय ओंखारबोदोंमोन अब्ला बै समाव जोंनि बिथां आर्मि चिफ बिथां माबाया बुंदोंमोन जे बिथाङा बुंदोंमोन जे जोंनि सावरायलायनाया सिगांथिं आवगायलांगोन जेब्ला रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय साफ्रोम केडारफोरा गगोन अब्लासो जोंनि सावरायलायनाया सिगां फारसे आगबारायगोन। माने बाथ्राया जाहैबाय मा जोंनि जि सावरायलायनो लानाय बे सावरायलायनो लानायावहाय जोंनि NDFB आफादनि बारग' NDFB आफादनि गायसनगिरि आफादगिरि बिथां रन्जन दैमारि सार बिथाङा जोंनि नेग'सियेसनाव बा जोंनि पिस टक्सआवहाय थाफानो नांगौ होननानै जोङो बेखौ दाबि खालामदों आसाम सरकारनिसिम। जोङो डाइरेक्टलि बिथां रन्जन दैमारिजोंथ' कन्टेक्ट गैलाया आरो बिथाङाथ' जेलाव दङ बयबो मिथिगौ। दा बिथांनि केसनि सोमोन्दै बा केसनि थाखाय जाय बिथांमोना खारबाय थायो जाय बिथांमोना माने बिथांजों बुहुत खाथि सोमोन्दो दं बिथांमोनखौ जोङो लिंहरो आरो लोगो हमलायलायो बिथांनि माने केसनि सोमोन्दै सोङो बा बिथांनि माने देहायारि सावस्रिनि थाखाय सोमोन्दैबो सोंनानै जोङो खबरखौ लाफाम खालामबाय थायो आरोखि गेजेर गेजेर। प्रिपेरेसन होनोबा नोंथांमोना नुनो मोनगोन जोङो पेन्डेल बानायगासिनो आरो जोंखौ एसे डिस्टार्ब होबाय अखाया। आसा खालामो जोंनि बै 12 अक्ट'बर खालि जाहाथे अखाया हायालासिनो जोंनि खुंफुंनो लानाय मेलखौ जोबजासिम मोजाङै मोजां माने बारग'हरनो हायो। आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौ खावलायनो सानो जि बारग' NDFB साफ्रोम बारग' NDFB सोद्रोमाफोरखौ नुजाथिफैनो आरो लोगोसे जोंनि बर'नि गोदोनिफ्राय लानानै दासिमाव जा आफादफोर दङ बै आफादफोरजों लोगोसे जोंनि गासै बर'लेण्ड हालामनि रायजो राजाफोरा जाहाथे जोंनि नैथि गायसनथाय सान खुंफुंनो लानाय हाबाफारियाव नुजाथिफैनानै जोंनि मेलखौ मेहेरगोनां खालामफैयो रंगिना संगिना गाबजों। आरो जोङो गासै 4 बा 5 रोजा जन जानो हानाय जामुं बा ओंखामनि बेबस्थाखौ लानाय जादों। बेखायनो आं खावलायनो सानो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाहाथे बै सानखालि फैनानै जोंनि जि खुंफुंनो लानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जाफुंहोनायजों लोगोसे जाहाथे जों Nlfb आफादजों मोखां नायलायलाय ओंखाम बोथिसे जानो हायो। गाहाय आलासिया दिनैसिम जोङो दा नैबे बेलासिनि गेजेराव फाइनाल जागोन। जोंहा गाहाय आलासिखौ सोरखौ होनाय जायो माखासे एजेन्डाफोरा जाजोबनानै दंखायो अलरेडि, खिन्थु गाहाय आलासिनि बेलायावहाय जों एसे गोनो गोथो जानानै दं आरोखि सोरखौ जोङो मा खालामनाय जायो बेखौ जों दा बेलासिनि गेजेरावहाय फाइनाल खालामगोन। हाबाफारि होनोब्ला जोङो फुंनि समावहाय फुंनि 8:30 जोङो फिरफिला बिरहोनाय हाबाफारि लादों। फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि नैथि हाबाफारियानो जागोन जोंना ड्रिल डेमनस्ट्रेसननि उनावहाय जागोन जोंहा गेवलां मेल आरो गेवलां मेलनि उनावहाय जोंहा हारिमु बिलिफां जागोन। आफाद हिसाबै रावबो बेबायदि माने पलिटिक्स हान्जाजों बा राजनितिक हान्जाजों लोब्बा थानाय बा राजनितिक हान्जानि रावबो दैदेनगिरिफोरखौ जों लिंहरनाय जायाखै। नङा, जोङो स्पेसियेलि बेफोरबायदि जेबो एजेन्डा लानाय जायाखै। जोङो अनलि गायसनथाइ सान हिसाबै गायसनथाइ सान फालिनायखौल' लादों। बे गायसनथाइ सानजों लोगोसे जोङो जेबो मोनसे सावरायनाय बा माबा मोनसे मेसेज होनायनि बेखौ माबानाय जायाखै आरोखि।
बेखौथ' जों गोबां समावबो गोबां बुंबोबाय सावरायनाया मोजाङै सोलिगासिनो दङ आरो जों आसा खालामो आरो जों गोबां दैदेनगिरि गोजौ लेभेलनि दैदेनगिरिफोरखौबो जों लोगो हमबोबाय आरो आसा खालामो जे नैबे जोंनि नैथि गायसनथाइ सान हाबाफारि जोबनायनि उनाव जोंनि जि सावरायलायनाय सरकारजों सावरायलायनाय बे सावरायलायनाया खोब स्पिडै जागोन आरोखि मानो होनब्ला जों माखासे मानसिफोरखौ लोगो हमना दोनखानाय दङ अलरेडि लोगो हमनानै जास्ट जों सावरायफिनबावनांगौ आरोखि रादायखौथ' जोबोद मोजाङै होना दोनदों नाथाय बै रादाया जाफुंनायासो बाथ्रा जाहैगोन रादायाथ' बेनो जे जोंनि मोनफ्रोमबो दाबिफोर बे दाबिफोरखौ सुफुंनानै होनायनि आरो जों आसा खालामो जाहाथे जोंनि बे दाबिफोरखौ सुफुंनानै होयो बेनो जों फोथायैयाथ' बे रायजो राजानिसो बाथ्रा जाहैगोन जों मोनसे फोरमान मोनगोन जोंनि फैबाय थानाय 12 अक्ट'बराव जे रायजो राजाफोरा नुजाथिफैनानै जोंखौ बेसेबां सहाय आरो सहजुग खालामो बा जोंखौ लानानै बेसेबां रायजो राजाहा फोथायनाय दङ जोङो 2 थारिखआवहाय फोरमानखौ मोनगोन होननानै आं आसा खालामो रायजो राजा जों साफ्रोम बर'लेण्डनि रायजो राजाफोरखौ खावलायहरदों लोगोसेयैनो गोदोनिफ्राय लानानै दासिमावहाय जाफोर आफादफोर दङ बै आफादफोरखौ जोंनि नैबे नैथि गायसनथाइ सान हाबाफारियाव नुजाथिफैनानै जाहाथे जोंनि हाबाफारिखौ मोजाङै मेहेरगोनां खालामफैयो लोगोसेयैनो जोङो स्पेसियेलि Nlfb बिदामोनखौ जोंनि नैबे हाबाफारियाव नुजाथिफैनो थाखाय खावलायो